Puila no chini media friends song no khak ham yapharo hambai rubo जों तिनी प्रेस मिट खालामनानै जों तिनी अराव जागा कोथुम नायजाक आनि लगियो तंगो चिनी खवाई डिस्ट्रिक्ट YTF नि प्रेसिडेंट बरम गनां प्रश्मित देबरमा ताई तंगो चिनी अराव आसुकजाक चिनी रामचंद्रगढ़ ब्लॉक कमिटी नि YTF नि प्रेसिडेंट बरम गनां रितन देबरमा ताई तंगो चिनी बाइजलबारी सब जोनल नि बरम गनां चेयरमैन एंड्रू देबरमा ते आनि लगियो तंगो चिनी खवाई JDC नि मेंबर बरम गनां सुशील देबरमा joto adong sono busung achukjak जों दिनै आरो प्रेस मिट रिंमानि हेंके फाइनाय 25 तारिख एबा खोनासनि चिनी खवाई डिस्ट्रिक्ट बाय अतर खलाई कायसा लवाजिना थाङै दङ चिनी कन्फरेन्स कन्फरेन्स फाइमानजों बागै चिनी खवाई डिस्ट्रिक्ट नि joto चिनी बुबागरान वारियर्स joto चिनी YTF नि सेंक्राग्रक आरो फाइमानजों फान बागै बरमना जों खाबे lamsogo ताई जों साइमानो joto थायनो चिनी बुबागरानि सेंक्राग्रक जों joto जागना जों रैली कतर खलाई जों कन्फरेन्स लेगाते joto सक्सेस का अम हेकेनो पाइथाक चिनी डिस्ट्रिक्ट नि कायसा कन्फरेन्स थाङै दङ अम हंगा चिनी खवायो चिनी पांचटा ब्लॉक दङ रामचंद्रगढ़ ब्लॉक ताई चिनी आश्रामबाड़ी ब्लॉक तारपरे कलनपुर ब्लॉक तारपरे कृष्णपुर ब्लॉक तारपरे तेलमर ब्लॉक joto ब्लॉक नि न चिनी YTF वारियर्स सब जोंगा दिनो रेकर्ड खालायनो बगे हिस्ट्रिक जे चिनी रैली एबा कन्फरेन्स खालायनो बगे जोंगा दिनो joto तियारं लायजाक आमन बगे जों हायनो हाय चिनी joto बुबागरानि सेंक्राग्न चिनी joto आदं जुग संनो जों खवाइनि जों बुबागरानि वारियर्स संगै जों बरनो खाबे lamsogo ताई जों अरो चिनी अपान्दानि कन्भेन्ट चंजाखा चिनी YTF नि अपान्दानि कन्भेन्ट चंजाखा चिनी आरसिगार YTF ब्लॉक कमिटी नि चिनी रितन देबरमा ताई चिनी अरो नाइकल नाय चिनी खवाई YTF डिस्ट्रिक्ट कमिटी नि चिनी प्रेसिडेंट बरं गनां प्रश्मित देबरमा ताई चिनी joto चिनी बुबागरानि वारियर्स जों पाल खलाई आदिनो जों चिनी बुबागरानि जे डिमांड चिनी ग्रेटर त्रिपुरानि जे डिमांड ते बसकांगो जे तिप्रासा एकॉर्ड नि इम्प्लिमेंट खायनानि बगे डिमांड ते चिनी 125 अमेंडमेंट बिल नि डिमांड अबरं तैबो जों सयासा खलाई जों चिनी बुबागरानि लगियो तंगै जों सभा खलायनो बगे जों joto खवाइनि बुबागरानि वारियर्स जों तियार दङो जों खाथनि दङो ताई अम हेकेनो चिनी 25 तारिख नि 12टा जराव चिनी प्रोग्राम चेंजनाय फियाबा जों टाइम रहनाय joto जानजन ब्लॉक कमिटी 10 टान बिसिङनो खवाइ टाउन जों जमांनाय खवाइ अफिस लाव आज जमांमन पर आरो नहदि रैली खाय जों खवाइ टाउन हल थाङै जों आ प्रोग्रामाव जों एटेन्ड खालायनाय हामबाय बेलाय हामबाय सिनि मीडिया ताखुक संनो जों तिनि नंनि बिसिङाव प्रेस ब्रीफिं खायमानि कायसना मनो जे नरक साइमानो सिनि सारा त्रिपुरानि joto जे 8 माने 8टा जे डिस्ट्रिक्ट रमानि ओ डिस्ट्रिक्टनो सिनि YTF नि कायसा वन डे कन्फरेन्स नुइ दङ जे पाइथाक जे सिनि डिस्ट्रिक्ट के खवाई डिस्ट्रिक्ट को खबजाका आबो नगे फाइनाय 25 तारिख नभेम्बर 2024 ओ दिनो सिनि खवाई डिस्ट्रिक्ट सिनि जे खवाई डिस्ट्रिक्ट नि अंडर जे कन्स्टिट्युएन्सी खबजाकमानि आबोनो रुगै कायसा जों एकदम ह्यूज मास गैदरिंग प्लस मेगा रैली ओ जों खाना थांगै दङ गानि कयमुं आबोनो थांनाय जे सिनि खवाई डिस्ट्रिक्ट नि बिसिङो जे खबजाक joto कन्स्टिट्युएन्सी नि जे सिनि बुबाग्रानो हामजाकनाय सिनि हातै दफानो हामजाकनाय ते सिनि तिप्रासानो बुनि यागनि काबिना मुसुंनाय joto वारियर्स रकनो joto खाजाने ताखुक ति बुखुक संनो आं कयना मुसुंगो joto न ओ 25 तारिखो फायै सिनि खवाई डिस्ट्रिक्ट न जों काहामकै joto नसाय खवाई डिस्ट्रिक्ट न बुबाग्रानो हामजाकनाय हातै दफानो हामजाकनाय joto नसाय गोबां को खिनै फुंना बगै आं नंनि मीडिया नि बिसिंतै सिनि खवाई डिस्ट्रिक्ट नि joto ताखुक बुखुक संनो कयना मुसुंगो ते मबो साना मुसुंगो दिस इज द फर्स्ट टाइम सिनि खवाई टाउन हलो आबहाय सिनि तिप्रामथा फामिलि आगुलो आमहाय कुनो जों प्रोग्राम खायमेको मनो फर्स्ट टाइम आं आबुन बिसिंगो साना मुसुंगो जे जों म फर्स्ट टाइम जे खानानै थांगै तमनि आबुन जों कायसा हिस्ट्रिकल कायसा इतिहास जे खवाई डिस्ट्रिक्ट तिप्रामथानि गै जे सामुंखलाय तमनि खवाई डिस्ट्रिक्ट हिस्ट्री माने हिस्ट्री क्रिएट खेका अब के जों चिनि खवाई डिस्ट्रिक्ट न फुंना मुसुंगो तिप्रा हास्तेनि बिसिंगो अब सुदु सुंगिरो जे आसु तंनाय रनि बागै सम्भवया joto न नरक जदि पालखे लगे रेखाय चिनि खवाई डिस्ट्रिक्ट न 8टा डिस्ट्रिक्ट जे तमनि ओ डिस्ट्रिक्ट नि बिसिंगो joto नसाय काहाम कुक बा कुसुकाय फुनुंमाना निनै आं नंनि बिसिंति कयना मुसुंगो आं तेबो साना मुसुंगो ओ दिन सालचा चिनि जे खवाई डिस्ट्रिक्ट ओ जे वन डे कन्फरेन्स न
norok joto no ni jini nok ni kaisa panda hini wanchu goi odino phayoi chini o je one day conference no musang nang thun asuna sanai bele bele hambai chini boba garai glok thun te chini tiprasa dopa daktino buni yang ni yok sima man nang thun